उदालगुरियाव फिन बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय आरो उदियागुरि बिधानसभा बियाबाव मोननै गाग्लोबनाय जाथाय जादों। इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोरखौ गाज्रियै गाग्लोबदों। उदालगुरि बिधानसभा बियाबाव बांदों बिसायख'थिनि हिंसायारि जाथाया। बिपिएफ दोलोनि मददगिरिया गाग्लोबनायनि सन्देह। 38 नं भैरबकुंड बिटिसि बियाब सान्तिपुर सकआव जादों बे गिख्रंथाव बिसायख'थिनि हिंसायारि जाथाया। प्रलिप बाग्लारि मुंनि सुबुंखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों होननानै नखरनि सुबुङा मिथिहोदों। गुबुन फारसेथिं सस्त्रपारा मुंनि गामियावबो नखरसेयाव बियार बथलजों गाग्लोबनायनि अजद। नैबे थांनाय हरनि 8टा बाजियाव जोंहानि नखराव बा जोंनाव माखासे दुथांफोरा फैनानै जोंनि नखरखौ गाग्लोबफैदों। जोंनि न'आव अन्थाइजों खुबैदों, बियार बथल जौ लोंनानै जोंनि नखरखौ गाग्लोबफैदों। आरो बे गाग्लोबनायजों जोंहा माखासे नखरनि बा न'नि सम्पति बा प्रपार्टि डेमेज जादों। जेरै जोंना ग्लास गंनै गंथाम बुख्रुमना गालांदों बिथांमोना। आरो जोंनि बै जिथुनाखि गारि दं नखरनि बेखौ अन्थाइजों खुबैहरदोंमोन, नाथाय बे गारिया एसे प्रटेक्टेड जायगायाव थानायलाय बे जेबो खहा जायाखिसै। नाथाय न'नि जि ग्लास बेयो गाज्रियैनो माने बायलांदों आरो। बे जाथायखौ सोर खालामदों नोंथाङा सन्देह खालामो? दा आं बेखौ थोंजोङैनो बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानिनो आखाइ दं होननानै आं बुंनो हायो। मानो होनना बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आं सासे उदालगुरि जिल्लानि बिबानगिरि। बर्थमान आङो सुबुं फोनांजाब नेहाथारि। आरो बे बेलायाव जोङो नुबोदों जोंनि गुबुन गुबुन समाव एबसु अफिसखौ एटेक खालामदों। जोंनि अफिसनि मानसिफोरखौ गाज्रि नोजोरै एटेक खालामनो नाजाबोदों। जेरै दै दाखालि थांनायाव हरसिंगा दख'रा आबसुनि न'आवनो बा लांगोनायाव थांनानैनो बिथांमोना गाग्लोबहैदों, अन्थाइजों खुबैदों, गारिफोरखौ डेमेज खालाम। 2:30 बाजियाव बलेर' गंसे ओमफ्राय बाइक गंसे फैनानै बलेर' बा स्करपिय' बे मोननैनि बिथोराव मोनसे गारि गिदिर आरो साखाखौ नायनानै सिनायो। बिसोरो फैनानै आंनि न'खौ एटेक खालामदों। आंहा जेबो पार्टिजों लोब्बा गैया, सिम्पोल लाइफ सोलिगासिनो दङ। आंखौ बिपिएफनि मानसिफ्राबो बुंगोन बा इउपिपिएलनि मानसिफ्राबो बुंगोन रावनिबो अफिसाव आं हाबनानै सोरखौबा माबा मोनसे बुंनाय बिदि गैया। खिन्थु आंनि न'आव माखौ लानानै एटेक खालामफैदों आं बेखौ बुंनो हाया। 2:30 समाव बियार बथल गंनै खुबैख्रुबदों आरो ग्लासखौ नायनो हागोन। ग्लासखौबो खुबैख्रुबदों, दरजा माबा खोरखिखौहाय, आरो गंसे बैथिं खुबैदोंमोन, अन्थाइ थाइथाम खुबैदों, आरो लोगोसे गारिखौ खुबैदोंमोन जानो हागौ। खिन्थु बिबाराव नांथानानै बिसिम थाङासै, बथला गाहायाव गोग्लैबाय। हरनि समाव सोर खालामफैदों आं बेखौ मिथिया। जायहा खालामदों बिथाङा आंजों माबा मोनसे चेलेन्ज दङब्ला, आंजों माबा मोनसे बुंनांगौ दङब्ला डाइरेक्टलि आंनि सिगाङाव बुंथों। आं जुदि बेजों कमप्रमाइस जानांगौ आरो माबा मोनसे जुदि बिसोरो आंखौ एडभाइस होनो नागिरदोंब्ला आं बेखौ राजि। खिन्थु आंनि न'आव फैनानै बेबायदि न'आव दावराव दावसि खालामफैनांगौ बा माबा मोनसे खालामफैनांगौ आं बेखौ सानाखै। आंहा जेबो लोब्बा गैया। मरेलि सापर्टआ गावबागाव गोसो सिङाव थायो, खिन्थु सोरनो होगोन आं बेखौ रावबो बुंनो हाया। आरो भटआनो साइलेन्ससोखा, आरो जों मानि थाखाय होथेयो बेखौ जों बयबो मिथिगौ।